बिबार मालानाव फैदों आया आयो आङो बेसेबांबा गोबाव जाबायमोन आब'खौ लोगो मोनैया आरोना फेस टु फेस ओमफ्राय सफैयाखै फैनो माने सादो बाबा बैसागु बोथोरनि नै सिंग्रा मिस्थि जानोसै जोंहा ग्रोम ग्रोम सिख्लाफ्रा नै बैसागु ओंखारग्राफ्रा जोंहा ओंखारजेनबायानो जोंहा आदामोननाव फैदों गुदुं होननाय जादों जानोसै जोंहा गुदुं गुदुं सिंग्रा आरो मिस्थि आरोना आदाया जोङो बैसागुनि स्पेसियेलि लायनानै होफैदों ओमफ्राय नायनानैबो थानो हालाय नंला जानो लुबैथारबाय जादो आरो एसे नालाय सिख्लाफोरा नाहर आंखौलाय लायसै भिडिअ कल खालामाखैब्ला बेबो ओरै लागासिनो आब' रंगिनायाव फैदों नोंथांमोना नुनानै सिनायखागोन आयौ आखाइ फैबावबायलै दे दाम जोंहा आब' रंगिनानाव फैदों जेबो नङा बैसागु बोथोराव साफासो नुखायो दैसो बाबा दे बेयो खाबाय थुबाय थुबाय बिबार मालानाव फैदों आया आयो बिबार मालानाव फैदों दे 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 मोसा बिबार दे बैसागु बोथोरनि आब' फुजिनायाव फैदों नङा नोंखौ दानगोन ना आङो बेसेबांबा गोबाव जाबायमोन आब'खौ लोगो मोनैया आरोना फेस टु फेस ओमफ्राय सफैयाखै फैनो माने फैनायनि जेबो जाहोन गैथ'वामोन नालाय ओंखायनो ना गथ' जाबा बिदिनो जायो ना आंबो बेस्थ' जाबाय नों बेस्थ' जायो गथ'नि माने संसार जाबानो बिदिनो जायो थ' दिनै लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों आब' फुजिखौ लाबोनो माने माबा मा होनोमोनलाय फैबाबो टाइमानो मिलायनाय जाया ओमफ्राय गोबाव गोबावसो फैखायो नोङो ओइ दे गोसो गोरबोनि खोथा रायलाय दुखु दोनथ'दो आयौ दे दोनथ'नोसै होमबालाय दुखु सुखुनि खोथा माने दुखु सुखुआलाय लाइफआव थाखायो संसार जानायावबा मानसि उजिबाय जेला थाखायो ओमफ्राय दंथ'यो दा सोलि मोजाङैनो मोजां ओमफ्राय नोंलाय बे माबाया बिबार फैन्टास्टिक जोब आब'आ मा आइ गुमै थांसै नै लक्ष्मिया होथेबाय गुमैखौहाय नै थगायदोंसो बै बन्द' खालामथ'दो आब' फुजिनाव नै बेदर मोनजाफैबाय सना बाना जि गोथाव एवना हो बेनो बे जायो बिरादनो नङा गोरानखौ बादाम सानाया गेलेगासिनो आब' फुजिनि अननायाव नै चिकेन विंस मोनजाबाय जोङो माबायदि मोनदों नोंसोरो विंस मोनजानानै आराम मोनदों दे मोसा
जोङो बिदाय लानायनि सम जाबाय आब'मोननिफ्राय दा जोङो जोङो बिदाय लाबाय मा गोजोननाय थाबाय थांसै बिबार बाय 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 दे जोबनायनि बाय बाय जों आब'मोननिफ्राय ओंखारबाय दा बहाय थांनाय जायो नायनोसै जोंहा नेक्स्ट डेस्टिनेसन माहाय थायो मिथिया जोङो दा कलकातायाव थांसै जों दा मुम्बाइआव दं नालाय ओंखायनो दा कलकातायाव थांसै नङाबा सलमान खाना शाहरुख खानलाय सलमान खान दङ शाहरुख खान दङ बेफोरखौ जोङो बैसागु जाहोहैयाबा बैसागुनि नामावहाय दा नै फान्थाव सिरिफ्रा फैदों लावस्रि जोगोनार ओमफ्राय नेक्स्ट दा लोगोनाव थांनो नागिरदों ओमफ्राय बिनि उनाव न'आव थांसै आरो ओमफ्राय लोगोफोरा बायदिसिना बुंबाय थादोंमोन आरो भिडिअखौ बारा गोलाव खालामला होननानै आङो भइस रेकर्डसो होनाय जाबाय स' लोगोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच एन्ड हेपि बैसागु